खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 5 सेप्तेम्बर 2025 मायथाइनि सानसुनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, गोसोआव गोहो बोलो फैगोन, साख्रिनि गाहाम खाबु मोनगोन, आखायाव रां थागोन। वृष राशि, रांखावरिनि आंखाल जानो हागौ, मुवा बेसाद बायनाय समाव सानै हयै सोलिनांगोन। मिथुन राशि, साना गाहाम नङा, सावस्रिनि जेंना नुजाथिनो हागौ, फाहामगिरिनो दिन्थिनाया गाहाम। कर्कट राशि, मोजां सुबुं लोगो मोनगोन, जिउनि हान्थिनाय लामायाव मदद मोनगोन, गोसोआव साहस बारायगोन। सिंह राशि, मोजां खाबु आखायाव फैगोन, रां आरजिना लानो हागोन, मावै दाङै गोजोन संसार दानो हागोन। कन्या राशि, गोबावनि बेराम आजारा हरखाब नुजानो हागौ, सानाय सुनाय जागोन, फाहामगिरिनि हेफाजाब लानांगोन। तुला राशि, गोजोन गैयै सान, बेराम आजार नुजाथिनो हागौ, जानो लोंनो हायै जागोन। वृश्चिक राशि, मोजां रादाब खोनानो मोनगोन, नाजानायनि फिथाइखौ मोनफुंनो हागोन, साख्रि मोननो हागौ। धनु राशि, लिरनाय फरायनायखौ लानानै जिंगा सिगोन, सरखारि साख्रिनि थाखाय हालाय हाफाय जागोन। मकर राशि, अनजालु एबा अनजालिया सानैजों लोगो हमलायनो खाबु मोनगोन, सोमोन्दोआव बुजिलायनाय बांगोन, मोजां मोनलायनाया गोरा जागोन। कुम्भ राशि, पापनि साजा मोनजानो गिगोन, सानसे बायजोआव ओंखारनो हायै जागोन, गुबुननि मदद खालामनो हायोब्ला गोसोआ रेजें मोनगोन। मीन राशि, मावखुमानाय गोरोन्थिफोरखौ दोनखोमानो नाजागोन, साना जिंगाजों बारलांगोन, गावनि गोरोन्थिखौ गुबुननो फोरमायनो हायोब्ला गाहाम। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।